खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी जयपुर गामियाव इउपिपिएल दलनि फोसावदिं मावख'खौ बेखेवबाय। थांनाय मैया जयपुर गामियाव गहपुर जिल्ला इउपिपिएलनि सांग्रां मावथि बिथांमोनहा बाहागो लाना इउपिपिएल दलनि फोसावदिं मावख'खौ बेखेवबाय। जयपुर गामिनि रायजो राजाफोर आरो लाइमोनफोर गासैबो खौसे जाना 90% इउपिपिएल दोलोखौनो हेफाजाब होनो साखाफारा। थांनाय मैयानि बे मेलाव जयपुर गामिनि लाइमोन बिथांमोना बाहागो लाना बिटिआर सरकार आरो एनडिबि लोगोसे फरायसा आफादखौ साबायखर बावो। मानोना बिथांमोननि नाजानायावसो बिटिआर एबा गोजोन गोरोबथा जाना गहपुराबो बिटिआरआव हाबबाय। लोगोसे गिबि खेबनि थाखाय बिटिआरनि भट होनो मोनसिगोनखौ लाइमोन बिथांमोना बाख्नायदों इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर' बिथांखौ। लोगोसे इयुनावबो बर' फिसाफोरा आबाद मावना जाग्रा हिसाबै आबाद बिथिङावबो जौगानाय एबा थुलुंगा होगोन होनना प्रमद बर' बिथांखौ खावलायो। लोगोसे आद्रा थाबावनाय खामानि आरो जौगालु हाबाफोरखौबो मावफुंनांगौनि थाखाय इउपिपिएल एबा ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनो थाखाय खावलायदों गासै रायजो राजाफोरखौ। खुलुमबाय गासिबखौबो जोंनि जयपुर गामिनि इउथफोर जानानै दिनै जोङो इउपिपिएल दलनि जानानै फैदों आरो जोंनि लोगोफ्रा। ओमफ्राय दा जों गामिनिफ्राय गोबां जेनेबा जोङो सापर्टआव दङ इउपिपिएलआव, नाथाय जोङो दिनैसिम माने बेबायदि प्लेसमेन्ट बा मोनसे चेनेल माबाफ्राव जों ओंखारफेराखै। नाथाय जोङो दिनैहाय फैनांगौ गोनांथिया बिदिनो जादों आरो मानो होनबा जों गामिया माने गोबाङावनो माने बिटिआरआव हाबजोब्बाय बा नै बिदि 50-50 बिदि होननाय गोबां खोनायो। खिन्थु आंनि साननायाव आरो बा जोंनि इउथफोरनि दा मिन्थिनायाव बिदि नङा। 90%आनो दा इउपिपिएलजों सापर्ट। बिदिनो सासे सानै साथाम साब्रै सोरबा इउथफ्रा थांफाबाय जानो हागौ सोरनिबा माबानायफ्राव जेनेबा बुरखायनायफ्राव बा बिसोरो बिथांमोन बुंनाय माबा जानायावहाय। नाथाय दा जोङो बेखौनो जोंनि जयपुर गामिनि इउथफ्रा गोख्रों आरो जोङो इउपिपिएल जों सापर्ट दङ आरो जोङो बिराद गोबावनि उनाव दिनैसो जोङो माने बिदि प्रेस मिट लानो जेनेबा सम मोनबाय आरो लाया सानदोंमोन जों, नाथाय गोबां गोनो गोथो खोनानायनि थाखाय दिनै जोङो बेखौ लानांगौ जाबाय। मानो होनबा अबेबा थांबाबो माने नोंसोर गामिया माथो नांगोलजों थांजोब्बायनो माबानो नै बिदि होननायखाय जोङो प्रेस मिटखौ लानांगौ जाबाय आरो। ओमफ्राय बुंनांगौआथ' गोबां दङ, नाथाय जोङो बेनो आरो जोंनि दिनैहाय जेनेबा एबसुनि नाजानाय आरो प्रमद बर' सारनि आरो एनडिबिनि नाजानायाव दिनै जोंनिथिंबो बिटिआर हाबफैदेरनायखाय माने जोङो बिराद गोजोननाय मोनबाय। मानो होनबा 17 बोसोराव जाय खामानिखौहाय बोसोरब्रैयाव जेनेबा बा बोसोरबायावहाय इमप्लिमेन्ट खालामलांगासिनो आरो बेखौ बिराद गोजोननाय मोनबाय जोंनि। बिनिखायनो दिनै जोङो खौसे जानानै जोंनि जेनेबा जों थागिबि मोननाय जेनेबा दासिमबो जोंना एफआरसि जानायजों लोगोसे जाथाराखैबाबो जोङो थानायनि माबा मोनसेखौ जोङो मोनबाय। बिनि थाखाय जोङो दिनैहाय एबसुनि अननाय आरो दिनै एनडिबिनि नाजानाय आरो इउपिपिएल दोलोनि माबायाव दा इमप्लिमेन्ट जागोनखायनो जेनेबा थाब जागोनखायनो जोङो दिनैहाय इउपिपिएलआवहाय जेनेबा जोङो मोजां मोननानै बेजोंनो लोगोसे दङ आरो जोंनि 90% इउथ बा जोंनि गामिनि सुबुंफ्रा दिनैहाय दङ आरो इउपिपिएल दोलोजों। मेन खोथाया नैबिदि माने दिनैहाय जोङो गोबां जोंथ' जेनेबा जों गहपुरनि नालाय बा दिनै जोङो दोनस्रि समस्तिनि मोनसे माबा जाबाय नालाय जोंबो समस्ति जाबाय। दा बेयावहाय आं मोनसे खोथाखौल' सानो माने दिनै जोंनो गिदिर लिडारखौ जों बोरै सायख'नो हायो। माखासे दङ गोबांनो सानसुमैगिरिफोर दङ, हमनानै ला बिसोरो गोबां सानलायलायनानै दिनै इडुकेसननि अनगायै जोंनि माबाखौ जोङो माब्लाबाबो जौगानो हाया। आंनि साननायाव आरोना आंनि बेक्तिगत आंनि पार्सनेल साननायाव दिनै जोंनि प्रमद बर' सारा माने इडुकेसन लेभेलावहाय गोबां नाजागासिनो माने। ओमफ्राय बेल' नङा, जोंनि एबसुफोरनि साननाय बायदिबो माने जोंना सारा खारलाङो आरो बिनि थाखायनो माने जोङो दिनै इडुकेसन लेभेला बारायबासो जोंना लासै लासैनो जों डेभेलप जानो हागोन। खिन्थु इडुकेसन बारायागौ माने जोङो डेभेलप जानो हाया। बे 17 बोसोराव जोङो हाबनो मोनाखै होनबाबो जों नुहुरो आरो दिनैसिम माने मा खालामखो जेनेबा बिपिएफ दोलोआ इडुकेसन लेभेलाव जों जेबो नुवाखै। दा जोंनि फिउचारखौ नायोबा जोङो जोंनि प्रमद बर' साराव नुबाय आरो जेनेबा इडुकेसन लेभेला माबायदि थांनांगौ। दा बेखौनो आरो जोंनि सारखौ जोङो खावलायबाय माने जोंनि
बे गामिनिफ्राय बा बिदिनो सानो जों गासिबो बेयाव इउथ्सफ्रा आबादारि आरोना बेखौनो खावलायबाय सारनि सायाव जेनेबा एजुकेशनजों लोगोसे गोबां जोंना 90% बा 60% जोंना आबादारियानो जाखायो बेनिखायनो आंनि खावलायनाया बेनो गोबां जोंनि गिदिर लेभेलफ्रा आबादफ्रावबो एसे नायदो आरो बेजों लोगोसे जों सापर्टखा इउपिपिएलजों बेखौनो बुंनानै गोजोननाय थाबाय मोनसे खोथा आरो आं नोंथांमोननियाव बांसिना जेनेबा एग्रिकालचाराव थानानै खामानि मावो दा नोंथाङाबो बे जायगाया मामोन बे जयपुर नोंथाङाबो बे जयपुराव जयपुरनि हिसाबै सासे आबादारि हिसाबै बा सासे एग्रिकालचाराव खामानि मावो बहुद फेमास आरो गोबां बानलुबो गायबाय थायो होननाय खोनादों दा बेयाव प्रमद बर'खौ बे एग्रिकालचारनि सोमोन्दै नोंथांमोननि बेयाव जोंनि सारखौहाय आं बेखौनो खावलायो माने जाहाथे बिथाङा जेरै सरकारा फैयोब्ला आरो फैखागोन 100% बिथाङा जोंनि आबादारिखौ नायदो जोंनि मार्केटिंखौ एसे नायना होदो जोङो गोबां खावलायदोंमोन जोंनि आसाम सरकार बा माबा नाथाय नाजासेयावबो 7 माने इसिबां नांगौ बायदि हायाखै दा जोंना फार्मार्सफ्रा गोबां मार्केटनि थाखाय जोङो फेलियर आरोना गायनायाथ' जोंनि गामियाल' नङा दा जोंनि ओनसोल गफुर बा बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट गावनो माने दिनैहाय बानलु सिब्र बा आबाद मावलांगासिनो खिन्थु बानलु सिब्र माने जोंना 99% मावो आरोना 99% मावो दा बेयाव बेनिखायनो सारखौ आंनि खावलायनाया बेनो मार्केटिंआव बिथाङा माबा खालामना होबा मोजां आरो बे मार्केटिंखौहाय लिंक बा माबा मोनसे खालामना होबा बिराद गोजोननाय मोनगोन इन्डास्ट्रि बा माबा मोनसे साप्लाय खालामनो हानाय बा गुबुन जायगायाव साप्लाय खालामनो हानाय सारा एसे बेबस्था लाबा जोंनि ओनसोलनि बा आबादारिफ्रा बिराद गोजोननाय मोनगोन आरो बे बोसोराव माबायदि जादोंमोन आबादा देग्लायथ' बिराद गोबाङानो गायदोंमोन नाथाय मार्केटनि माबायावनो दिनै लस जाबाय आरो हमनानै ला सोरबा 20 लाख 22 लाख इनभेस्टमेन्ट खालामनानै गायदोंमोन नाथाय खावसेबो फैयाखै मानि थाखाय दामनि थाखायनो फैयाखै ओमफ्राय गोबां मार्केटनि प्रब्लेम माने फाननो हायाखै नैबिदि जाहोनाव माने माबा फाननो हायाखै बिनि थाखायनो आंनि खावलायनाया बेनो जोंनि सारखौहाय नोंथाङा अननानै जोंनि बे मार्केटनि बेलाखौ नायबा बिराद गोजोननाय मोनगोन आरो